तो गाइस जों दिनै फैदों डिमापुराव फैनानै ओंखाम जालांनो मोनाखै फुङावनो थांनाय 6टायावनो थांनाय फिथा जादों फुंखुं जादों ओमफ्राय जों फैदों डिमापुरनि बे उर्बान हाट होननाय जायगायाव दिनै बैसागु बिदाय दङ नायलांदो तो गाइस नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय दिनैनि भिडिअ एसे स्पेसियेल जागोन मानोना जोङो दंफैयो डिमापुराव ओमफ्राय दा बैसागु बिदाय फांसन जागोन बेयाव नायलांबाय आं जाहैयो देखायगोन दा सिख्लाफ्रा देलायदों फैनानै एसे देलायना लाबाय लिपस्टिक गोजा फोजा लाबाय दायो रियेलि दङ Sanung gaya mak ya ba. बर'नि बायखोन्दा नोगोर राजबारियाव जों हाबदों जेने बायखोन्दा नोगोरनि माखासे नेरसोनफोरखौ जों दाबो नुनो मोनो जाबाय जोंनि हिरम्ब राजानि राजथावनि
जाबाय दानि बायखोन्दा नोगोर राजबारियाव जों हाबफैबाय आरो जोङो मोसाखावरि जोङो दसे खावलाय जोङो हारिमु हान्जानि मोसाखावरि बिथांमोनखौ सिगां फैनानै बे दंफां सिंनि सायावनो जोङो गिदिंफिनसिगोन बाहागो लाफैनाय साफ्रोमखौ जोङो नेमखान्थिजों गथ'फ्रा दिरुं बोनाय गेलेयोनोहाय नायनो थांसै गाइस भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आं होबावगोन नेक्स्ट भिडिअ दायो बेयो हान्जा सुरनायल'मोन डिमापुरावनो उर्बान हाट जायगानिफ्राय डिमापुर राजाबारिसिम हान्जा सुरनायमोन थ' हान्जा सुरनाया जोबथ'बाय आं भिडिअखौ एसेयाव दोनथ'बाय आसा खालामो नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअखौ नायगोन जेराव जों इंलिश स्पिकार लोगो मोनदों अ माय गड आरो ओम प्रकाश आदा आरो बिथांनि वाइफ बारसा रानि थ' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौबो नायगोन होननानै आसा खालामो बेयावबो जोबोर रंजानायल' आसा खालामो नोंथांमोना नायनानै रंजाफागोनखौ